हारि अनफावरि रुंसारि राजेन बर'नि श्राद्धखौ खुंफुंबाय। राजेन बर'आ फानेरि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरिमोन। थांनानै थानाय समाव हाथाइनि बेरामखौ फाहामथाय लानो दिल्ली MSS हस्पिटालाव थांदोंमोन। फाहामथाय लाबाय थानाय समावनो 25 मार्च 2025 मंगलबार सानाव राजेन बर'आ रुंसारि जायो। दिनै बिथांनि श्राद्ध खुंनायनि गेजेरजोंनो रुंसारिनि अन्थाइनि मुसुखा बेखेवनाय आरो बिथांनि मावलांनाय बर' हारिनि बिहोमा गोनां गांसे बिसमि बेखेवनाय आरो बिथांनि थांनानै थानाय समाव मावलांनायफोरखौ लानानै सावरायमेल हाबाफारिखौ लानानै श्राद्ध खुंफुंबाय। हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', आसामनि मन्त्रि UG ब्रह्म, बिटिआरनि AM नीलुत्सर गयारी, दावबायसा बर' आरो कालिंदुवार बियाबनि MCLA दिलीप कुमार बर', बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' आरो एबसुनि गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा श्राद्ध खुंनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनो। बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लाफागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आनजाद मावफारिगिरि दिपेन बर' आरो बिथांजों थांनाय 25 तारिख मार्चआव जोंनि सासे गोख्रों मावथि हारि अनफावरि राजेन बर'आ रुंसारि जालांदों आरो बिथांनि गोसोखांथियावनो दिनै बिथांनि गामियाव जे मुसुखा गायसननाय जादों बेखौ दिनै बेखेवनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय। न'खरनि बिदा बिबाजै आरो लोगोसे सासे आजीबन माने समाजनि थाखाय आरो एनभाइरनमेन्टनि सासे एक्टिभिस्टमोन जायो। आं बेखौ मिथिजेननाय समाव सासे मोनसे NGO सालायोमोन आरो बे मेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि सायाव जोबोद खामानि मावोमोन होननानै मिथिजेननाय जादों। आरो जेला जों WP बा BPPF हान्जा मोनसे दानानै राजनिति खालामजेनदोंमोन। BPPF राजखान्थि हान्जायाव बिथाङा सासे जिल्लानिनो मावथि हिसाबै दैदेनगिरि हिसाबै खामानि मावबोनायाव आं लोगो मोनजेनबोदों आरो मिथिदों थांनाय गोलाव समनि सोमावसारनाय समावबो बिथांनि अबदाना जोबोद दङ। दिनै बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय अबथिरायै रुंसारि जालांबाय आरो बांद्राय बैसो जायाखैमोन, आंनिफ्राय खम बैसोनि मानसि। बिथांनि रुंसारि जालांनाय बा गोमालांनाया जोंनि थाखाय जोबोद खहा। बेनि थाखायनो आङो दिनैहाय बाहाय फैनो मोननानै बिथांनि मुसुखा खाम्फाखौ जों बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांनि जिउमाया अरायबो गोजोनाव थाथों आरो बे ओनसोलाव बिथांनि मुङैनो जोङो राजनिति आरो जौगानायनि खामानिखौ माबा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मावलांनो हायो नामा बेखौ साननानै नायनांगौ। BTC सरकाराबो सानगासिनो दं आरो बिथांनि जिउ, बिथांनि न'खर, बिथांनि सोमोन्दै मावनो गोनां बाथ्राफोरखौ जों उनाव रायज्लायनानै थिग खालामलांगोन। सोलायथाय लायखौ जेरै PCD होननानै बै समनिफ्राय बिथाङा बेरगाव जिल्लानि गोख्रों सासे PCDनि सिगांबो बियो BPPFआवनो दंमोन। BPPFआ सिगां रबिराम नार्जारिनि दैदेननायाव जि आफादगिरि, बेनि उनाव PCDR आरो दा उनावहाय UPPL आरो बे जिल्लानि आफादगिरि जाफैबायमोन। बेयाव बेहा गोख्रों मोनसे अबदान। मानसियाथ' लेखा रोंनाय, बिदिनो मोजाङै फराशुना खालामोमोन, जागोन इनफरमेसन दङ। बिनि मावनायफ्रा खुब माने मोजांमोन आरो मोजाङै मावोमोन आरो सानैबो मावोमोन। सार्थ गैयै मानसि, जेबो सार्थ लुबैफेराखै जिबनाव। खामानि मावनायनि बिनिमयआव सोरनावबा माबा बिफेराखै, जेबो होनोबो हायाखै बिथांनो। बेबायदि सासे निस्वार्थ मावथि जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनाया जोबोद गिदिर खहा।